नों आबाहाय के बिनो खुल्लाम खुल्ला एकदम फेले फुनंना बागिदे नों थेपायना बा आव भिडिअ केसे देख संखायसे बुसा सासुगै मखां सासुगै ब भिडिअ हाय Oke, इनके बाहाय तंबाय तिनि जों सालायनाय चिन्तामलानि बाकचुदि रंगतियै आं अनेक दिन रोमै चिन्तामलानि बाकचुदि रंगनो नासिगि तंमानि भियाबा टापुगले ति नासिगि तंगि मानलिया तामनि इनके आजकल चिन्तामालाबो पब्लिक रक बाय सेक्स चिनजांना मुसुंजागै बिनि खाखलाबनि बुथायनो बलायना शुरु खायरिखा न रक नुबाय खानाबले बिनि कायसा फटो भाइरेल लेंजागनो हाइफानो यूट्यूब गाइडलाइन जेबागै आं अजागाव बिनि खाखलाबनि बुथायनो हाइट खेरिखा हनके आबुन तैनो चिन्तामाला ताबुक फेसबुको नेन्सी बाय कंट्रोवर्सी लाइजाक ब्रक ताबुक नेन्सी बाय कनै रिप्लाई थिं तलायो फेसबुको हनके फाइदि अकक रनो लेफ्ट साइड तनो वे राइट साइड थांगै तिनिनि दिन हाजिरा शुरु खाय रिलायजनाय चलानि बुरै इंखा थेपायना खा गाहाम कक नों आबाहाय के बिनो खुल्लाम खुल्ला एकदम फेले फुनंना बागिदे नों थेपायना बो आमटिके फुनंना बागैनो बिनि खाखलाबो कायसा स्पेशल क्रीम बाय मालिश खायमां बुथाय थाय रिखा हनके बटै तामसा बुथाय थायने थायमानि टंथक जागै बुइनो फुनु काटाबो गाहाम कि खाना उनारक दे नों जिसे पनन खाखलाबनि बुथायनो बुइनो फुनुगै लुप फुनांना नायदे हाय फनन दिना बुथायनो खागना मुसुंजांनाय ब्रक मुनु सुरकले बिसि टंलाक खागनानो कररै बुफांगनो गयनि बुइ क्रिजागै सुन्द्रुइ खारबायानो केसे कं नायि तो ब आनिया भिडिअ न रिएक्शन खायनसे बबसे लिबिसे कसम फुलि मकसा कसम फुलि फायनाय दिमिन पुतो नुबा खेदा सिकाल थैनि नाय फेसबुकनि सिकाल थैनि नाय फुतो आरे बसिमिया अ जागावन रकनिनो लिपस्टिक फुलजाक बुजिखादा नों बसेम ब हायकेनो बिनि भिडिअ नो रिएक्ट खायना बागै लिपस्टिक फुलुइ आकoi स्पीकर किचिकजा खरां हायबाय बनो रिप्लाई रिवि तंग फायो आनि मोटे इनके आसल सिकाल थैनि नायनो सनलाय नोंसे बनले आं सलजगे किचफनो सिकाल थैनि नायबाय बुइनो आमा कक्सना सिकां निजिनि बगै सिकां वान चुकिं खामुं नों साजगुया कोइम खांगो चार पासपोर्ट नि क्रीम फुलुइ नेल पॉलिश फुलुइ कोइ बजगम नेन्सिनो रिप्लाई रिफाइजाक ब फादो तते बसां चेक लगे भिडिअ खायमाखै ब बुरियंनि बागै काहाम समाज काहाम फोरमारा काला किसा काहाम फोरमाय भिडिअ पोस्ट खायमार काला किसा फेसबुक नंग साबे काला किसा कमेन्ट खायो अब बुरिनि ताम साना मुस नेन्सी देबर मानना र मुसुक माला नों ठीक ककनो साका नुखां बाबुनो ब फानटकतै भिडिअ स्लामका ठीक न आबुनो ती डबल मिनिंग वान चुकै जोक्स बोरि मानो आबुनि बागै नरकनिनो कमिया बहिनि मानो हाइफानो ननले बिनिस्लाइ तु गुना हारामि बाकपार बहिनि मानो बाहायके तांगै इनके इको Hello guys. Apa klasik laro apa. Discount 20% इको नों हाइकेले ब भिडिअ स्लामिया कोता नोंले आरनि कामिनि स्लासिक लारक न कामनो फानला बगै आसिक अफार हिनि चिरि खगै तंगासा तामो नों बुदे फानलाय ब्रिरकनि एजेन नोंनि थांगायनो फानलाय ब्रिरकनि एजेन सारा तकोनो केबनो डिस्काउंट नगरि मानिया आमो हाकि गारि बाय गुरि उइ फालफालैनो आइफोन पाइना ओइ आइना बिस्काङाव फटो बुजागै पोस्ट रक खाय तंगतना नों दाबुक सिका हामके बुजि मानसि बुला पब्लिक रक बो ची नानिनो माय तम रक मनुगै निनो अमो फान कैटेगरी वो बखबजगिया निनो अमो एंटरटेनमेंट कैटेगरी वो बखबजगिया निनो अमो नांनुया फाल्तु बाकचुत कैटेगरी वो खबजागो मुनियानो कररि आं टोलटा इरिटेट चिंग निनो माय तम रक मनुगै जीवननि गारिमा कायाके आरो बुकारिमा कावै साक टंथक जाके टंतिर नायला दै अमो हाय ब्रक रक बुबे मुनि जाके बते बसे बारिउ ताम सवाति वाका हनो देले रको वाति समाय बला सेलेसो काश्मीरी रक जताके रोमा सब दिनि मा तंगाके दुइ दिन ओइ इंखां का सक्सियोप ताखाइसिदे नों दिल्लीव बाकचुद खायना बगै थांगो हिनि चिंगो सायमान खांखा नों हाय बाकचुद ब्रक दिल्लीव थांगै नांनया तमं टंनाय हिनै दिल्लीनि वेदर रक वाटे वारि विरि खाता द वाटे सिवा उनके बार रकवै थुइफान टंनिता फियाबा बखे बिनि आटक मा कक्र खरां हायबाय कक सावै भिडिअ स्लामैसि सुआप खायनाय आं दिल्लीव फाइजाक हिनै इनडाइरेक्टली सावै मुसुक माला Good evening all. My name is Pulima Debrama. I am from Tripura. My hobby is modeling and dancing. 2025 Miss India Tripura. Thank you everyone. नों दा मिस इंडिया त्रिपुरा ना फिगार ना नॉलेज ना खरां ना मोखां मुंसा जागाव फानस परफेक्ट रै नों दा मिस इंडिया ना वान चुकै तंग निनो एड्रेस कसम ते जुता कसम बाको बाकि नों पुन कसम सलै तंग माखे नों साक आइना रक दोनाय नाय वान चुकै दोनाय मुसुक माला अयनो स्टेट नि ब्रक ननो जदि मिस इंडिया कन्टेस्टेन्ट जॉइन निजाक नुखे वान चुकै आकoi मुनिलायानो टामो त्रिपुरा बनो कारिते ब्रिकरि खादा हिनै पुलिस हबा
Bohok dirajagay bulongo habui akoi kiwi fegatai ko. Friwo mano hinui je mano abon chatarkana abuni bagai tabu khedra katana musuk mala. Teita ma abo je kunu dress befano khapia anglang hino nungle. A dress no sumui pura nungta kobor sikma lama guriwi je buskango maniklajak nuko. Abo no khochanai no soli tongsiwo. Nung je sa dress fan chumside. No ang normal brok munu surok bai sa soljagle tangi